दा दिनै आङो नैबे बिपिएल पार्टियाव हाबफैनाय जाहैदों। आं गोदोनिफ्रायनो इउपिपिएलआव दङमोन। दा इउपिपिएलखौ आङो मोजां खामानि मावनाय मोनैलाय दा आङो नैबे बिपिएलआव माने आं जइन जाफैनाय जादों आरोखि। इउपिपिएल सरकारनिफ्राय आं जेबो मोननाय जायाखै। जोंहा अनुरदय मोननांगौखौबो जोंहानो होनाय जायाखै। ओमफ्राय आं गोदोनिफ्राय 17 बोसोरसिम थाबोनोबाबो दा आङो न'खराव जेबो अनसुंथाइ मोननाय जायैखाय आं दा नैबे बिपिएलआव जइन जाफैनाय जादों आरोखि। इन्ट्र' भिडिअ'आव जाय आदैखौ नुदों बियो गोबाव बोसोर इउपिपिएल माने पिसिडिआरनि समनिफ्रायनो थाबोनानै बिथाङा जेबो मोनाखै। इउपिपिएल सरकारा बिथांखौ सिगां सरकार गैयामोन, नाथाय प्रेजेन्टआव सरकार दङ हिसाबै नायसननांगौमोन। नाथाय बिथांखौ गाहाय थाखोनि होननानै बिटिआर गभर्नमेन्टआ इउपिपिएल दोलोआ नायसनाखै। बिनि थाखायनो बिथाङा दुखु मोननानै बिपिएफआव जइन जाबाय। स' बिनि सोमोन्दै दिनै मोजाङै नोंथांमोनजों डिटेल्स भाबै सावरायगोन। स' गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आङो जिबि ब्लग चेनेलाव बरायग्रोबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' बाथ्राया साननो गोनां बाथ्रा। 17 बोसोर जेब्ला बिपिएफआ 2+15 इयार्स सालायबाय थादोंमोन सरकार, बे समनिफ्रायनो आदि गुदि इउपिपिएलनि थारमाने बै समाव इउजि सारमोननि दैदेननायाव पिसिडिआरमोन, इउपिपिएलआथ' उनावसो। दा बै समनिफ्रायनो बिथांमोनजों सिथाबफाबोनाय फुराना प्लेयार बियो आदैया इउपिपिएलनि। दा बिथांखौ गाहाय थाखोनि होननानै बिथांमोना नेग्लेक्ट खालामनाय बादि जादों। अरुनदय आसनि मोनाखै। जाय समाव बिथांमोना अरुनदय आसनिखौ लानानै माइक रायजोनि मिथिङाव ससियेल मिडियायाव दामनानै होदों। बे सासे फुराना प्लेयार इउपिपिएलनि गुदिनिफ्रायनो सोरबा दासो गोदान बावदां इउपिपिएलआव, खिन्थु बिथाङा फुराना प्लेयारखा। बिथांखौ सिगाङावथ' सरकार गैयामोन, अब्लाबो हमथानानै बिथांमोना थाबाय एसे एनै मावबोबाय, ओंखारबोबाय, सापर्ट होफैबाय। दिनै माबा मोनसे आसाजों गभर्नमेन्ट दाखांबाय। नाथाय अरुनदय मोनसे सेन्ट्रेलनि आसनि निजि गावसोर हगारनाय आसनिखौथ' मोना बार होदो। अरुनदय आसनिखौनो बिथाङा मोननो हाबावाखै। साख्रिबो न'खरनिफ्राय गैया। बेखौ दुखु मोननानै बिपिएफआव बिथाङा एबाराव जइन जाबाय। स' थारैनो साननो गोनां बाथ्रा। फुराना प्लेयार, एथ' गोबाव गेलेबोनाय फुराना प्लेयारखौसो बिथांमोना बयकट खालामनानै दोनदों। सापर्टार्सफोरखौ गावसिनि कब्जायाव थानाय सापर्टार्सफोरखौ, फुराना प्लेयारफोरखौ बिथांमोना नायसननो रोङा। दिनै गोदान मैया दाख्लि थांनायफ्रासो सुबिदा मोनदों। आरो बिथांमोननि गेजेराव रायजो राजा खुनु फाराग गैया होननानै बुंदों बिथांमोना। नाथाय दिनै नुनो मोनबाय बिथांखौ नेग्लेक्ट खालामदों, बिथांखौ बयकट खालामदों इउपिपिएलआ। मानो होनब्ला बिथांमोनावबो थाखो राननाय दं। नैबे गाहाय थाखोनि, नैबे गोजौ थाखोनि, नैबिसोरनो होनांगौ, नैबिसोरनो होनाङा होननाया बिसिनावबो दङ। जों रायजो राजाफ्रा बुजिनो मोनबाय, नुनो मोनबाय। खारन बिथांखौ फुराना प्लेयार हिसाबै बिथांनो माबा मोनसे आसनि सेन्ट्रेल स्किमबाबो होथारनांगौमोन। नाथाय गैया। थाखो राननाय दानि गोदानफ्रानो मोनदों। सापर्टार्स गोदान हाबनायफ्रानो मोनदों। नाथाय बिथाङासो फुराना प्लेयार, एथ' गोबाव नांथाबबोनाय, थाबथाबोनाया मोननो हायाखै। अब्ला बिथांमोनावबो थाखो राननाया दङ, बेखौ जों रोखा जाबाय। आरो बेजों लोगोसे फंनैसो खोथा, भिडिअ क्लिप्सखौ होला आङो। बिथांमोना ससियेल मिडियायाव नै बावैसो मैयानि घटना बियो, थाङै दैदेनगिरिफोर। आं बेखौ इएमना जिएममोनथाय बावबायलै। जाय हक नैबे सारा सोंहैदों आरो नोंथांमोनहा अरुनदय मोनना मोनाखै, सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय फैसा मोनना मोनाखै, बेफोरजों मा मावदों? खबर लानानै लाहैनायाथ' मोजां बाथ्रा, खिन्थु जायफोर मोनाखै बिथांमोननो होनायाबो जोबोद गोनांथार। नाथाय बिथांमोना मानो फैखानाय सेन्ट्रेल स्किम अरुनदय
NRLM-निफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि PM किसान बेफोरखौ मानो सोंनांगौ दं? आलादा एक्सट्रा रोखोम कर्मिफोरनो स्किम फिसा फिसा बानायनानै हो। आइजोफोरनो एक्सट्रा खामानि मावनो नोंथांमोना नोंथांमोननि डिप्ल'मेटिक पलिसिनि गेजेरजों माखासे सुबिदा हो। इयुथ्सफोरनोबाबो आइजोफोरनोबाबो गोदो बानायखानाय PM किसानालाय आरो बेफोरखौ मानो सोंनांगौ दं? सोंनाया मोजां, नाथाय एक्सट्राबो प्रदान खालामना होनांगौ। थांना थानायाव ओरैखौबो नांगौ जायोलै, बे गैयाबा जाथ्रा। इसोरजों लोगोसे इसोरखौबो गारनाङा। जाय हक गभर्नमेन्ट जे सालायदों बिथांमोना माबादि सालायदों आरो सिगांना माबादि सालायदों बियो रायजो राजाफोरनि आखायावसै। नोंथांमोना कमेन्ट सननानै फोरमायहरबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।